बे समाव आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्त्रि डक्टर रनज पेगु बिथांनि गेदेर खौरां आसामनि गं 33 कलेजनि नन टीचिं स्टाफ ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि मावथिफोरनि थाखाय मोजां खौरां खम बेथनाव थामहिनबा फिक्स पेआव कलेजाव ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि साख्रि मावग्राफोरनि थाखाय मोजां खौरां आसामनि गं 33 कलेजनि नन टीचिं स्टाफ ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि मावथिफोरनि बेथन आरो माखासे मोननांगौ सुबिदाखौ लाना गोजौ फारसे सावरायगोन अरांनि कलागुरु विष्णु राभा डिग्री कलेजाव आसामनि सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगु बिथाङा दिनै फोसावो बे खौरांखौ फारसेथिं बिपिएफ आरो एआइइउडिएफ जथाय लोगो जानायखौ लानानै बुङो सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगु बिथाङा राजखान्थिया दिदोमथि गैया एबा राजखान्थियाव सोलाय सोल'आ जाबाय थायो बिटिआरआव इउपिपिएल आरो बिजेपिनि जथाय सरकार दं आरो बे थाबाय थागोन जों खौसेयै थाना खामानि मावलांबाय थागोन आरो देरहागोन এতিয়ালৈকে হোৱা নাই ভৱিষ্যতৰ কথাটো মই ক'ব নোৱাৰো আৰু সেইখিনি আইনৰ আওতাৰ ভিতৰতে হৈছে মই আজি এই কলেজত আহোঁতে তেওঁলোকেও দাবীটো উত্থাপন কৰিছে যে তেওঁলোকৰ ফিক্স পেটো এনহেন্স কৰিব লাগে মই উপযুক্ত স্থানত এই বিষয়ে আলোচনা কৰিম ৰাজনীতিটো এটা নিৰন্তৰ প্ৰক্ৰিয়া বিটিচি অঞ্চলত ইউপিপিএল আৰু বিজেপিৰ মিত্ৰতা আছে আৰু মিত্ৰতা থাকিব আৰু তেওঁলোকে আমি ঐক্যবদ্ধভাৱে যুঁজ দিম আৰু ঐক্যবদ্ধভাৱে যুঁজত আমি নিশ্চিতভাৱে জয়লাভ কৰিম নাই ক'ত উত্তীৰ্ণ কৰাই দিয়া হৈছে নাই আপুনি মোক তথ্যটো দিয়ক ক'ত অনুতীৰ্ণ প্ৰাৰ্থীক উত্তীৰ্ণ কৰোৱা হ'ল सेरफांगुरियाव बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमा फैगौ 25 सेप्तेम्बरनिफ्राय 29 सेप्तेम्बरसिम मेगा लन काम एक्सचेन्ज मेला खुंफुंगोन बाइगिरि बिथांमोननो आरसि इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमजों लोगोसे कौसगाव फेस्टिव आउटलेट आरो सराइबिल फेस्टिव आउटलेट ब्रान्च शोरूमावबो खुंफुंजानाय मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमा लोगोसे मोजां अफार लाफादेरदों 5 लिटार पेट्रल फ्री गंनि हेलमेट फ्री केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 2,000 रां केशबेक हरफिननाय जागोन आरो मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव बाइक बायगिरिफोरनो 1 बोसोरनि थाखाय 2 खेब फ्री वाशिं होनाय जागोन आबुङै मिन्थिबावनो थाखाय 6003817191 9101547892 आरो 9101598021 जानबुं नम्बराव